अच्छा ताबु आ कथै के बो जागा बो हॉस्पिटल तागारलो हॉस्पिटल ना अच्छा नोंखे केस रनाय केस रनाय बमा एकदम निनि वान सुमा के बरं बुथारो ना बरं बुथारो आ बुथानाय खरताम बुंगताम कामु गणेश देवमा ते मासन के जॉनसन देवमा ते खर्चा के जगो देवमा ना अच्छा बो थानाव केस खैनी नों तागारला थाना ना Dia maunya hospital ang masuknya anu maunya sudah punya nggak langsung अच्छा बुखु तिनी जों साइमान खा निनि लगिनि थैगा नि खानामानि अच्छा अब गठन आता भाई के साइ खाना गाडे मिया खरा थांया माने माने बर थांलाय दे बर थांलाय औ को बंग तुनिया हनै बंगनि अटो दंग बाइक दंग स्कुटी आमसे तिलां नाफु तिलां गे हाका बुखारि साइ खता तलां ना खानाय के साबो जगो ते मासका गणेश ते मासका जॉनसन ताम खलाय बर आतलांनाय र को बना ओ जॉनसन के तार खलाय गान बसायनता सयसयता बो जागा तलांलाय आया पाले बांगा बियां सागादाना तला आंगा से बर खरनि कयता अंख सयता सारिनि सयता बर अंख लायका अकबर के बाइक काइसाव दा खरताम थांलाय बाइक काइसाव का आन बसायबाय ओ जॉनसन के ते मांगनि के बर अटो काइथांगो अटो बाय अटो बुतंग अटो बुतंग काप ताम के थैगा बरं बुथार काता ताम के बुथाखान सांगे बो तगो बुथार काता आ थैनायनि बुंखा तामो मंगलसर नों कामि के बर yang botongan nih saya samno करना nin बुंखा नोंखा थैनायनि बिहिक अच्छा इका आज थैयो हमना कथैके ब जागा मानखा पाइला बाङा ब जागा केराव प्लाइजा कयथा समय माखाबो सयता रगो